So guys, गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ नैबे दिनैनि प्रग्राम एक्चुअली प्रग्रामानो होनजाबाय माने लाइभआवहाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरो आं नोंथांमोनखौ दायो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायगासिनो दंब्ला थैंक यू सो मच जे नोंथाङा गावनि समायखौ जोंनो होनानै होदों एक्चुअली आं बेवहाय नोंथांमोनजों गोबाव समनि उनावहाय लाइभ फैदों लाइभ फैनायनि खारनाबो जाहैबाय कि आं दायो मोनसे सेटआप खालामदों बेवहाय ओमफ्राय नोंथांमोनजों दायो बेवहाय जुरित थागोन बेवहाय ओमफ्राय आङो माने फुरा फुल सेटिं माने लाइभसो दै बियो मोनसे बेना एडिट माने माबायावहाय सिस्टेमजों मोजाङै बेसेबांसो नायदों मानसिफ्रा दायो लाइभआव स' नोंथांमोना कमेन्टबो खालामबानो जाबाय एक्चुअली 31 भिउ 16 लाइक थैंक यू सो मच ओमफ्राय माखासे एसे एनै माने बाफारिं जानो हागौ आप डाउन ओमफ्राय माने भइसआ एसे माने जानो हागौ मोजाङैनो बाट सावगारिया माने पिक्चार क्वालिटिया आप डाउन जानो हागौ बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ निमाहा बिग्रोनो थाबाय फार्स्टआवहायनो मानो होनोब्ला दायो आङो बे सेटिंखौ मिलायनायाव एसे प्रब्लेम जादों नालाय जायनि जाहोनावहाय आं बेखौ एसे प्रब्लेम माने बारा मिलायनाय जायाखै गोबां कमेन्ट फैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव नायाखैब्लाबो आं बेयाव नायगोन नोंथांमोनखौ लाइभै बेवहाय स' हेलौ आदा खबरफ्रा माबोरै मोजाङैनो दङ जयन्त बर' आं नोंथांमोननि कमेन्टखौ गासिनिखौ फरायगोन हेलौ आदा खबरफ्रा माबोरै जयन्त ओमफ्राय दैमा बसुमतारी गुड इभिनिं ब्र' आरो बिनि गेजेराव गुड इभिनिं प्रकाश दा होनना बुंदों सिमन नार्जारी थेंक इउ आरो सचिन बसुमतारीया ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बि बयसनि सोर बियो आं बेखौ देखायना होनोसै नोंथांमोननो बड'सा बि बयसनि फैसा गोमानायनि मारै जाखो स' बिथांमोना केस होदोंमोन एफआइआर होदोंमोन ओमफ्राय जायनि जाहोनाव बिथांमोना दायो माने बे जाय पुलिस इन्सपेक्टर बैनि बिसिनाव रिपर्ट होदों आरो बैसोर पुलिसफ्रा बि बयसखौ सापर्ट खालामगोन होनदों बेनिखायनो जों टेनसन फ्रि जाथ'ना दं मानो होनबा बिथाङा बर' स' जायनि जाहोनाव जों फोथायनाय दं बे बर'खौ ओमफ्राय नायगासिनो दं आदा नोंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायखायो आं कालिचरन ब्रह्म अके बाबा गुरुदेव कालिचरन ब्रह्म खुलुमनाय थाबाय थेंक इउ सो माच नायनायनि थाखाय आरो नायनायजों माबाफोर बुजिदोंब्ला बेफोरखौबो गुबुननो बुजायनो नाजाबानो जाबाय सोमखोर मोसाहारिया बुंदों बेवहाय माथो मा होनदों बेवहाय माथो थाबथाबायदि नुगासिनो दङ आं बेखायनो बुंदों कि लिंकआव एसे प्रब्लेम जानो हागौ जायनि जाहोनाव एसे आं दायो माखासे बिनि सेटिंसफोरखौ एसे मोजाङै थियै बिनि बाइटखौ आं मोजां खालामनो हाथ'वाखै जायनि जाहोनाव बेबायदि जानो हागौ स' आरो बिनि गेजेरावहाय बुंदों गोबां कमेन्ट हरदों गुड इभिनिं ब्र सुरन्जिनि बसुमतारी बेयाव मा होनदों बि बयसनि फैसा गोमानायनि माबोरै जाखो बेखौथ' आं बुंबाय आबैया दा अबाव थाखा दा बेयावनो दंथ'यो दासान्दि इसोरनि अननायाव मा ओंख्रि जाखो फंबाय जाथ'वाखै मिथिंगा ब्रह्म आरो आदा भट होनो फैयाखै नामा नों आं सनितपुरनिसो जोंना सनितपुरा बिटिआरआव गोग्लैथ'वाखै गोग्लैसिनसै एबारनि देग्लायनि सरकारा मा खालामो बिनि सायावहाय जों मोनथिगोन स' बिनि गेजेराव बुंदों आं दिनैसो लाइभ नुदों आदा थेंक इउ स' माच दायो नोंथांमोना दङ लाइभ आंजों आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो हागोन गाइस आरो लोगोसे दादा मादैया माबोरै दं आं खोन्थाखाबाय दानि बे जायगायावनो दङ हाय गुड इभिनिं काट हेन्डसम आदा थेंक इउ स' माच अके गाइस दा नोंथांमोना आंखौ कल खालामनो हागोन दायो आं नोंथांमोनजों रायज्लायनो इम्परटेन्टखौसो कल खालाम नोंथाङा नोंथांनि फिलिंस सोरबा मोजां मोननायनि बेलायावनो होन सोरबा गावनि गार्लफ्रेन्डनि सायावनो बुं माबा मोनसे प्रब्लेम जादों स' नोंथांमोना आंजों अनलाइनाव लाइभआव रायज्लायनो हागोन स' आं नोंथांमोननि नाम्बारखौ खेबसे बुंना होनि 7740039047 7740039057 नोंथांमोना आंनियाव कल खालामनानै आंजों रायज्लायहरनो हागोन आरो नोंथांनि भइसखौ आं रायजो राजानो खोन्थाना होगोन खोनासंहोगोन स' नोंथांमोना दायो लाइभ थादों स' बेबायदि जोङो खेबसे टक रायज्लायनि मोजाङैनो स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर कल खालामनो गोसो दङब्ला बेवहाय दायो आं नोंथांमोननो डाइरेक्टलि फ्रियै नोंथांमोननो चान्स होदों स' नोंथांमोना रायज्लायनो हागोन बेवहाय स' बेवहाय कल फैसान्दि बेवहाय नायनोसै अके नाम्बारखौ बुंबावनि आं खेबसे 7740039057 7740039057 7740039057 खेबसेबाव 7740039057 अके आदा नोंनि बायदिब्ला सोर देरहागोन जाय मोजां
माने दैदेननो नाजादों बैखौ सरकारा माने बैखौ रायजो राजाफ्रा सिनायगासिनो दं नुगासिनो दङ बैसोरखौ सापर्ट खालामगासिनो दङ नोंथांमोनानो नुगासिनो दङ हालो दैलो सोरजों थांगासिनो दङ स' बेवहाय आंहा बुङोब्ला आंखौसो दाय जागोन आंहा इउटुबार ओरै फार्स्ट माने सासेखौल' माने ओरै वान साइड टु साइड बायदिसिना बाथ्रा ओंखारो स' नोंथांमोनानो गावसोरनो मिथिखायो एसे एनै जे सोर बायदिया देरहागोन बायदि एसे स' आं दुखुनांथाव बाथ्रा आं बेखौसो बुंनो सानगोन कि क'क्राझाराव दायो जोंहा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मिस्टार प्रमद बर' सारनि गारिखौ सिनाय मोनै दुथांफ्रा एटेक खालामदों बै बाथ्राखौ आं खोनानानै गोबां दुखु मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोना लाइभआव नुदोंना गोबां गाज्रियै माने गारिखौ बा ग्लास सेस फायजोबना होबाय गारिफोरखौ स्क्रेच खालामजोबना होबाय थेंक गड सारा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मिस्टार प्रमद बर' सारा बासिबाय बेनो बिराद धन्यबाद बाट मोनसे बाथ्रा आं बुंनो सानो कि आं बेखौ गले गले बुंगासिनो दङ एबारनि खेबावहाय सैथोयै थान्दायै आरो सान्थियै देरहानो नाजा जाय सरकार दागोन माने देग्लायनियावहाय मा माने बेयाव फासायनाय ओरैबायदियाव धमखि होलायनाय बायदिसिना दुमदाखाल खालामनाय बुलाय सोलाय खालामनानै नोंथांमोना देरहानो नाजालायनो नाङा एबारनि खेबाव मा खालाम रायजोआ जि बाथ्राखौ बुंदों रायजोआ जि लुबैदों बैखौ बुजिनो नाजा रायजोआ मोनसे गोग्गो सरकार लुबैदोंब्ला बिपिएफखौनो लुबैदोंब्ला बिपिएफनोनो भट होगोन इउपिपिएलखौ लुबैदोंब्ला इउपिपिएलनो भट होगोन स' बेखौ सुनाय मोजाङै जेबो खालामालासिनो आं गोसो गोरबोजों माने पलिटिकेल पार्टिनि वार्कारफोरखौ आं रिक्वेस्ट खालामो आं मोनसे मैयाबो भिडिअ बानायदोंमोन गोबां मोजाङै आं बेयावनो एक्सप्लेन खालामखादोंमोन आं दाबो नोंथांमोननि सिगाङाव लाइभैनो आं बेखौ बुंगोन स' बेनो आरोना रायजो राजाफोर आं बिराद दुखु मोनो जे माने गावजों गावनो बुलायनाय गावजों गावनो माखासे प्रपार्टिसफोरखौ नस्थ' खालामनाय दंस' खालामलायनाय नङा होमबा स' बिनि थाखायनो आं गोबां दुखु मोनो आरो रायजो राजाफोर माने होमबा बेवहाय माने जों गासिबो माने बेवहाय इलेक्सननि उनावहाय बिदा फंबाय महरै जोङो जानानै थानो गोनां जागोन नङा होमबा बिदा फंबाय महरै जोङो जानानै थानो गोनां जागोन जों इलेक्सन जोबखांनाय लोगो लोगोनो गाबोननो नै 10 डिसेम्बर गाबोन दिनै 9 डिसेम्बर दा मोनाबिलिनि दायो 8:30 जासिगोन माने सरि 7:30 जासिगोन 7:25 जाना दङ दा 7:30 जासिगोन स' बेवहाय गाबोननो इलेक्सन माने भट जाखांनाय लोगो लोगोनो 12 थारिखआव काउन्टिं जानानै बेवहाय माने सोर देरहागोन बे गावसिनि खाफालनि खोथा बाट बे देरहाखांनायनि उनावहाय दा सोरबा प्रमद बर' बिथांखौ सैयैयाबो प्रमद बर' बिथांनियाव थांगोन सोरबा रोंगोरा नार्जारिखौ सैयैयाबो रोंगोरा नार्जारिनियाव थांगोन सोरबा माने देरहासार नार्जारिया जुदि सालाकाटिनिफ्राय देरहायोबा सालाकाटियाव देरहासार नार्जारिनियाव थांगोन नङा होमबा सोर बेबायदिनो आरोना गुलाय गुजाय बाथ्रा आरोना बेवहाय स' बे बाथ्रा बा खोथाखौ लानानै जोङो माने बुजिनांगोन आरोना गावजों गाव एसेब्लाबो बुजिनांगोन बेयाव साननाय हनाय खालामनांगोन जों गाबोननो गावजों गाव बिदा फंबाय बिब' बिनानाव नैदि बायदि आरोना आरो जायफोर सिं ओरैबायदिखौ सैया आं इउपिपिएलखौ सैया आं बिपिएफखौ सैया गाबोननो जुदि बिपिएफआ देरहायोबाथाय आरो गाबोननो बिपिएफनि सिं थांनानै बुंसिन आंथ' सापर्ट खालामखादों आरो गाबोननो बेफोरबायदि इउपिपिएलआ देरहायोबाथाय बै बिपिएफनि मानसि सोरबा मोखां देखायै जायफोर खाथेनानै दुमदाखाल खालामगासिनो दं बियो गाबोननो थांनानै मा खालामहैगोन इउपिपिएलनि सिगाङाव थांनानै अके जों माने नोंथांमोनखौ सापर्ट खालामखादों जों माने महराव ओंखारफैयाखैसो जोंखौबो मदद खालामदो स' जोंबो नोंथांमोननियाव भट होदों बेबायदिया जागोन आरोना स' बेयाव इसेबां माने डिपलि गावजों गाव नांलाय खमलायनो नाङा स' बेवहाय कमेन्ट फैबावदों माखासे अके आदा बिपिएफफ्रा क'क्राझारावहाय मा होनदों इउपिपिएल देरहागोन हायुंसा होनदों मिजिं बसुमतारी होनदों ब्रादार जै बिएम सोदोब थेंक इउ स' माच आरो लोगोसे बेवहाय बुंदों इरद मोसाहारिया बुंदों बर' हारिया खौसे गैलालै आदा नंगौ बे सैथो बाथ्रा माने जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जादों जोङो बिराद साननो हनो गोनां बाथ्रा जायनि जाहोनाव आङो बेखौनो बुंनो सानगोन कि जों गासिबो खौसेथियै जोङो गावजों गाव सापर्ट खालामलायनांगोन गावजों गाव रायज्लायलायनांगोन गावजों गाव सोमोन्दोखौ सिफायलायनो नाङा सोरनिबा न'खराव ओरैबायदि थायो सोरबा बिपिएफखौ मोजां मोनो सोरबा बिजेपिखौ मोजां मोनो सोरबा बैबायदिखौ मोजां मोनो स' बेबायदि गोबां माने सुबुंफोर दङ जायफोरखौ नोंथांमोना मोनथिनो मोननाय नङा बै न'खरावहाय मा आरो बैबायदि बिजेपिखौ मोजां मोनग्रा बिपिएफखौ मोजां मोनग्रा कंग्रेसखौ मोजां मोनग्रा इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा फाफ्रोमनिबो न'खरनि मानसिफ्रा बेयाव सोरबा हिन्जावा इउपिपिएलखौ मोजां मोनो सोरबा हौवाया बिपिएफखौ मोजां मोनो सोरबा गथ'आ फिसाज्लाया ओरैबायदिखौ कंग्रेसखौ मोजां मोनो सोरबा बिनि बिफा माने बिहावा
BJP खौ मोजां मोनो बेबायदि दङ आरो बैनि न'खरावनो एटेक जालायबावो आरोना बाक्सा बेफोरबायदियाव जानाय खोनादों आं गोबां दुखु फोरमायो बेफोरबायदि जाथाय जानायखौ खोनानानै जेखुनु हक बेयाव कमेन्ट होदों गोबां मानसियानो मिस्टार गोजोनथाव बसुमतारी आंबो नायदोंमोन आदा नुनानै बिराद दुखु मोनदों आदा येस नंगौ बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो 30 नं गरायसराव इउ पि पि एलआनो देरहाखागोन होननानै बुंदों रतन बर'आ अके नोंथाङासो मोनथिसिगोन नोंथाङा नोंथांनि जायगानि बाथ्राखौ नोंथाङा बांसिन मोनथिसिनो आंनिख्रुइ बांसिन आरो बिनि आर के बड'साया बुंदों आदा आं सनितपुरनि जाना इउ पि पि एलखौ सापर्ट आरो जोबोर मोजां मोनो आरो इउ पि पि एलआ देरहाखागोन आरो बे बाथ्राखौबो बुंनो सानो कि जुदि साप'ज इउ पि पि एलआ देरहाबाय आरो इउ पि पि एलआ देरहानानै जुदि सनितपुर आरो बिश्वनाथखौ ओमफ्राय माइनस्रि आरो हलंगि डिस्ट्रिक्टआव कनभार्ट खालामनानै जुदि बैसोर डिस्ट्रिक्टफोरखौ माने कनभार्ट खालामनानै बैसोरनि रायजो राजाफोरखौ सापर्ट खालामनानै इनक्लुजनाव जुदि एक्सटेन्डआव जुदि होयो अब्ला बै समावहाय मा जागोन आं नोंथांमोननि सायाव बुंनि अब्ला बै समावहाय जेब्ला कनस्टिटिउएन्सि एक्सट्रा 20 कनस्टिटिउएन्सि एड जागोन ना बै 20 कनस्टिटिउएन्सियाव खमावबो 40 20 जाहैगोन नालाय अब्ला खमावबो 12टा 13टासो जुदि माइनस्रि आरो हलंगियाव जुदि गोग्लैहैयोब्ला होमबा माइनस्रियावहाय जेसेबांखिनि बर'फोर दं बे फार्स्टआवथ' माने इउ पि पि एलखौ सापर्ट खालामगोन आं बेखौ नुहुरदों मानो होनोब्ला इउ पि पि एलआ जायगा एक्सटेन्ड सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफानो थाखाय गोबां नाजागासिनो दङ जायनि जाहोनाव बेवहाय जुदि देरहाबायोब्ला जुदि एक्सटेन्ड जाबायबायोब्ला बेवहाय इउ पि पि एलआनो नैबे सरकाराव बे बोसोराव सरकार दायोब्ला नेक्स्टआवबो दागोनखौ आं आसा खालामो मानो होनबा बैनिफ्रायनो जुदि 12टा 13टा कनस्टिटिउएन्सि खालामोबा बै 12टा 13टा कनस्टिटिउएन्सिखौ आरामसे गोरलैयावनो मोनखागोन बेबायदि जागोन आरोना गोबां साननो गोनां देग्लायनि बे इलेक्सनाहा ओमफ्राय बर' हारिनि खौसे गैयैनि थाखायनो दिनै इलेक्सनाव दिनै दावराव दावसि बांगासिनो जाबाय औ नंगौ नंनाया बिनि थाखायथ' आं बुंगासिनो दं गले गले जोङो मानोथो इसेबां मानि थाखाय माने माखौ लानानै इसेबां नङा होमबा जों जाय माने मानसिया देरहागोन बे मानसिया देरहाखागोन मानो होनबा रायजो राजाफ्रा बेनो सापर्ट खालामदोंब्ला बे देरहाखागोन बाट मोनसेल' खोथा कि डुप्लिकेट बक्स खालामनानै स्टाम्प गैयै पेपार ओरै दोनहैनाय बेवहाय भट काउन्टिंखौ गुलाय गुजाय खालामनो नागिरनाय नैफोरखौ माने बन्द' खालामनांगौ आरोना आरो बैफोरखौ नुदोंब्ला जोंनि रायजो राजाफ्रा खोबनो मा खालामनांगौ माने बिनि सायावहाय नोजोर होनांगौ आरो बेखौ मा खालामनांगौ जाय मानसिया खालामदों बेखौ होसोनांगौ आरो बेखौ दामनांगौ आं बेखौ डाइरेक्ट बुंगोन आरोना बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरोना बेफोरबायदि जानाय जाथाया मिथिबायना दा जायफोर एरियायाव जादों जायफोर जायगायाव जादों नोंथांमोना खोब बांसिन मिथियो अबे जायगायाव जादों नङा होमबा स' बिनि थाखायनो नोंथांमोना बेनि सायावहाय बांसिन बुंनो हायो स' आरो लोगोसे आं बे बाथ्राखौबो बुंनो सानदों जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफ्रा दायो गासै खोथाखौ बुजिया नङा बुजिजोब्बाय रायजो राजाफ्रा गासिबो खोथाखौ बुजिनायनि थाखायनोथ' दिनै सोरबा मायाव थांदों सोरबा मानिफ्राय ओरै थांदों नङा होमबा जों माखासे बाथ्राखौ जोङो डाइरेक्टलि खेबसेनो बुंनो हाया बाट नुहैयो जोङो बे बाथ्राखौ नुयो नङा होमबा दा सोरबा बेबायदिनो आंखौ सिनायगोनदां बोरैबा इउ पि पि एलआ देरहाबायब्ला आंखौ अननाय नङा आंखौ नायनाय नङा बेबायदिनो साननानै माने मा खालामो बिसोरो फेसबुकफ्राव महरफोरखौ माने फेसबुकफ्राव महरफोरखौ बेलेग होनानै बिनि उनावहाय मा खालामो बिथांमोना मा होनो बायदिसिना कमेन्ट होयो बायदिसिना ओमफ्राय राव बाहायो आरोना बिनि थाखायनो दायो दावराव दावसियाबो जागासिनो दङ ओमफ्राय लोगोसे जेनखांबाथाय उनावहाय खाथियाव फैसिगोन सार आं मदद खालामखादोंमोन आं माने स्रोदैसो दंमोन आङो बाट आङो दायो नोंथांमोननियाव फैबाय बेबायदिनो आरोना माने सिखावनि सालाया खान्दाखा सिगां समावथ' ओंखारखायाखैमोन दा ओंखारबाय बेबायदि आरोना सिस्टेमै आङो जुलाफि लाबोदोंमोन जुलाफि जादों बेवहाय आदा नोंना गामिया बिटिआर डिस्ट्रिक्टआव गोग्लैगोन ना गोग्लैया दा खोनानाय मथेथ' जोंनि डिस्ट्रिक्टआ दायो बिटिआरआव गोग्लैगोनखौनो मिथिदों ओमफ्राय बाट कनफिउसना बेसो कि गहपुरनि जायगासिम बेसेबां जायगासिम बे बिटिआरआ थांगोन एक्सटेन्ड जागोन नैबेसो मानो होनोब्ला बे एरियायावहाय बिश्वनाथनि ओरै फारसे बारनानै गुबुन जाथिफोर गोबां दङ ओमफ्राय बैसोरखौ माने बिटिआरआव सोथारनांगोन आरो बैसोर जुदि बिटिआरआव हाबगोन अब्लासो बे जायगाया एक्सटेन्ड जागोन आरोना मा जाखो आदा नांथाबाय माथो खान्थिराबा आं बुंनो सानदों
कि नेटवर्क प्रब्लेम एसे जायनि जाहोनाव बेबायदि जाथाय जादों अब्लाबो आं नोंथांमोनजों लाइभ गोबाव समनिफ्राय फैयैखाय आं दिनै लाइभ फैदों नोंथांमोननि सिगाङावहाय ओमफ्राय आरो नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै माथो बुंबावनो जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ बरिया इपिपिएल देरहाखागोन आदा अके नोंथांमोननि जायगायाव माबायदि बेखौथ' आं मिथिला नेरसोन नार्जारिया बुंदों आइ लाभ इउ टु फंबाय आदा प्रकाश 1 मिलियन थाब जाथारथोंसै बर'सां गेमिं थेंक इउ स' माच नोंथाङा आंनो मोनसे बोर होदों जे 1 मिलियन साबस्क्राइब जानायनि बा जोंनि रायजो राजाफ्रा माब्ला खालामनो हायो बे रायजो राजानि सायावसै आरो बिनि गेजेरावहाय अडिय'ल' खोनाबाय अके नेटवर्कआ एसे प्रब्लेम जाना दङ ब्रादार ओंखायनो मोनसे माने अडिय'ल' खोनानाय बायदि जादों बायदि मोनदां ओमफ्राय एसे एनै माने थाबथा थुबथा जादों बेयो नङा होमबा सार्भार डाउनानो ब्रादार नोंना नेट प्रब्लेम जादों आदा येस आंना नेटवर्क प्रब्लेम जादों भिडिअ'आ क्लियार फैयासै आदा नंगौ आदा बर' हारियाव मोनसे बे बिबारखौ माबायदि मोनदों रायजो राजाफोर बे बिबारखौ मोजां ना मोजां नंगौना नङा बे बिबारा आच्छा आं नोंथांमोननि सायाव मोनसे खोथा आं रायज्लायनो सानदों माने मोनसे प्रब्लेम जादों आं बेखौ र'दै आं बेखौ सेटिंखौ एसे खेबसे खालामना लाबावनि सासे न'खराव मोनसे न'खराव मा ओरैबायदि प्रब्लेम जादों माने ओके स' आं नोंथांमोननि सायाव कल खालामना देखायनोसै नोंथांमोना साउन्डखौ खोनादों ना व्यक्ति ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਾਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਕਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇਣ 'ਚ ਅਸਮਰਥ ਹੈ ਕਿ Incoming call is not available on this. अच्छा दाख्लैसो फन खालामदोंमोन बेवहाय अच्छा नैबे बे जागोन नैबेनो जागोन मिथिबायना खोनासंबानो जाबाय नोंथांमोना हेलौ औ आब' आच्छा औ दाख्लै बावहाय नों आंनाव कल खालामफिनदोंमोन बाट आङो टाइम होनो हायाखैमोन सरि एबाउट देट ओमफ्राय मा होनो प्रब्लेमानो दङ दाथ' आरो माबायदि देलाय नों फार्स्टनिफ्राय स्टार्टनिफ्राय बुंफिनलाय बाथ्राखौ माने बाबु जोंथ' जेबो दावरावसो गैयामोन आगोलावहाय थांनाय 18 आरोखि आं उनाव डेटखौ गोसोआव गैला आरोखि माने बेहाय हिनजाव गोदान एसे गोसोनाय दं आरोखि खोनाबाय सिरि हिनजाव गोसो खोमानानै बियो आंखौ न'आव थानो होआ बिदि ओमफ्राय आंथ' बेखौ हिनजाव गोसोनाय दं नामाथ' जेबो मिथिया बिदिनो बुयो खानानै बुयो फार्स्ट माथो बिदिनो सोरनावबासो माथो बिदिनो दैयावबासो माथो बिदिनो ओमफ्राय बिदिनो ओंखाम संनाय जाया जेबो जाया दरमोनथायानो थायो बेबायदि न'आव थिनहरो बिफामोनजों दोखो एखमबा खानानै बुयो नोंखौ औ आंखौहाय ओमफ्राय बिदिनो
जाबाय थाबाय नालाय आं सानदों माबा जोंनि बर' समाजावथ' जेन'बा बिदिनो बार गाज्रि माबा गाज्रि नांनाय थायोना जेन'बा आं बेखौ सानदोंमोन आरोखि ओमफ्राय आंखौ बिदिनो आंनि ओंखाम संनाय जाला जेबो जाला आंजों थाला बिदिनो हर थानानै फैयो बाहेरायाव थाङो खोरखि दरजा बोखाफैयो ओमफ्राय माबायो बिदिनो देखाना होयो बिदि दोनला आरोखि आं असान्थि थैना थैया फासि नांना थैनो बिदि आच्छा नोंखौ बेबायदि खालामथारनो नागिरदों आरो माने औ ओमफ्राय आंखौ खनब्रै बुथार खालामदों बियो ओमफ्राय बिदि फार्स्टआवहाय बिदिनो अखानायै फुङावहाय बे फिसाला उन्दै दंना 5 बोसोरनि बे 5 बोसोरनि गथ' गाइखेर जानायावसो माबा सिरि मोनदों आरोखि माने साबिखौ आखायाव लानोसै माथायाव सोंसै खनसेनो इउज खालामनानै दोनसै नोंखौ बिदि खालामो औ ओमफ्राय आंखौ बिदि खालामनानै गन्थं दै लुसोमनानै होनोसै बिदिनो बेबायदि खालामो दै लुखांना दोननोसै ओमफ्राय अखानायै आं सिखारबा आन्दाज मोनसै आरोखि आयु आंखौ मा खालामखो सानसै आरोखि ओमफ्राय दै लुखांनानै दोननो बेबायदि फैनायनि आरोखि ओमफ्राय उनावहाय बिदिनो नों थैयाबा आं थैनोसै माबा सरायगा दामा गलानानै थैनोसै फासिनानै थैनोसै बिदि होननानै थैबाय थायो आरोखि आंखौहाय आच्छा ओमफ्राय दे बुंलाय ओमफ्राय बिदि होननानै थैबाय थायो ओमफ्राय दाना असान्थि मोनबायना आङो बिरादनो आंबो एसे बुजाबाय थानो नंगौथ' ओमफ्राय आरो उनाव खबर मोन बे गावसिनि माबाया सासे एडभकेट प्रबिन होननाया बे खबर हरबाय आरोखि नोंनि फिसाया नानि बेबायदि खालामदों बेबायदि माबानाया नोंनि ओंखाम संनाय ओंख्रि संनाय नों खुंबाय थानाया बिना हिनजाव गोसोनाय दंना खोन्थाहरबाय आंनो ओमफ्राय खोन्थाहरबाय नालाय आं माबा फैनानै नोंहा माथो हिनजाव गोसोनाय दंनो होननानै बुंबाय आरोखि ओमफ्राय बेखौथ' रायासै आंखौसो रायबाय आरोखि ओमफ्य दाना उनावहाय आं असान्थिजोंनो फासि नांफ्रामलायदों आङो थैफ्रामलायदों आङो बिदि ओमफ्राय दा बिदिनो न'आव थाया आंखौबो दोना बिराद खस्थ' फिसाला 5 बोसोरनि दङ 3 बोसोरल'मोन आरो आंखौ होखारबा ओमफ्राय बिदिनो बुबाय थाबाय नालाय बुबाय थाबाय ओमफ्राय जोंनि न'खरनि मानसिया लेंहरो लांफै नोंसिनि न'खरनि मानसिया होननानै लेंहरो माने नोंनि न'खरनि मानसिखौ नोंनि हौवाया माने बेबायदि बुंहरो औ लांफै मानसिया लांफै नोंसिनि मानसिया लांफै होननानै बुंहरबाय खै थायो बोसोर जाखो नोंसिनि हाबा जानाया आब' जोङो 2010 जादों 2010 औ ओमफ्राय दाना लांफै होनबाय नालाय बिदि होनहरबाय थायो नालाय ओमफ्राय उनावहाय जोंनि न'खरनि मानसिया मा जादों होननानै मानि थाखाय बिदि बुबाय थाखो होननानै माबायाखि सावरायनो फैबाय ओमफ्राय सावरायनो फैबा गामिनि गावबुराखौबो लिंहैलायदों आरोखि गामिनि गावबुराखौबो होखारहरबाय जोंनि न'खरनि मानसिखौबो होखारहरबाय आरोखि बेबायदि रायलाया मोजां रायलाया मा खारननि थाखाय जादों बिदि जादों मानि थाखाय बुदों बिदिबो आंनावथ' दायखौ होनो हायाखै आरोखि बे मा ओंखाम संनाय माबा संनाय खामानि मावनाय माबा मावनाय जेबो दायखौनो दिहुननो हाया बे आंनि फारसे बेबायदि आरो ओमफ्राय आं बिदि थाला माबा न'आव थांफिनदो आं हिनजाव गोदान लानोसै मालाया माथो हटेल थांनो मोनो उन्दुहैनो मोनो आंहा मानो मोना Oh my God आंखौ बिदि होनसै आरोखि बियो नोंहा मासाव 3000 लादो होनसै आं दंखायदोंसो सानबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दाना बिदि जाबाय थाबाय नालाय ओमफ्राय जोंनि न'खरनि मानसि सावरायफैनायाव गावबुराखौ होखारहरबाय जोंनि न'खरनि मानसिजोंबो मोजां सावरायासै आरो नेक्स्ट टाइम जोंनि न'खरनि मानसिया जेबो नंला बे थादो होननानै बुंबाय आरो नेक्स्ट टाइम बिदिनो बुबाय थायो ओमफ्राय बुबाय थानायावहाय बिदिनो आं फासि नांफ्रामलायनांबाय आरो आङो नोङो बेबायदि औ ओमफ्राय उनाव गावनो आंखौ मोनथिनानै बोख्लायनानैहाय गावनो गोदनायाव गाथेनानै खुगायाव जोथेनानै खारबाय आंखौ डाक्टाराव लाङासै ओमफ्राय गावसिनि बिमानैमोन दं आरोखि बिसोर लानानै थांबाय आरो ओमफ्राय उनावहाय जोंनि न'खरनि मानसिया मोजां गाज्रि सावरायसै खारनायनि गामिजों बेयो मानो बिदि खालामबाय थाखो होननानै माबाबाय आरो सावराय होननानै फैबा बे ओरैनो मिटिङावबो थायासै बिदि मिटिङावबो थायासै आरोखि ओमफ्राय उनावहाय गामिनि सेंग्राफ्रा मिटिङाव थानांगौ मानि थाखाय बिदिखौ बिदि बुदों नों सासे एडभकेट जानानै नोंनो गासिबो बिजिरगिरि नोंनो गासिबो दायथ' गोनां मानसि बिदि खालाम मोना होननानै ओमफ्राय दाना उनावहाय सहि लाबाय आरो गामियाव नेक्स्ट टाइमावहाय